जि फोसावदिंनाय मेल बेवहाय जोङो बाहागो लादों आरो बेवहाय बाहागो लानानै दिनै नुफैबाय जोङो अफिसियेलि एबा फर्मेलिल'सो फोसावनो बाखि जोंनि UPPL BJP आरो GSP नि बिजाथि मन्टु बर' बिथांखौ देरहानाया 100% जौखोन्दो रोखा जाजोब्बाय आरो UPPL BJP GSPल' नङा BPF नि गोबां मानसिफ्रानो मन्टु बर'खौ नैबे मुसलपुर समस्तिखौ जौगानायनि थाखाय भट होनो थाखाय थियारि जाबाय दा बे हिसाबै 100% देरहानाया रोखा जानायलाय रायजो राजाफ्राबो गोजोनदों आरो जोंबो गोजोनदों थेवब्लाबो रायजोजों जोङो सावरायबाय थादों रायजोजों जोङो जौगानायनि थाखाय ओनसोल जौगानायनि थाखाय सरकारनि बिथांखिनि थाखाय जोङो सावरायगासिनो दं नोंथांमोना जे UPPL सरकार फैनाय लोगो लोगो कक्लाबारि बियाबाव 26 ना बेसेबांबा लामा मावबाय होनदों बेफोरनि नामखौ नोंथाङा फोरमायनो जोङो गुडविलजों मावदों PWDजों मावदों जिहेथु कक्लाबारि समस्तिया गोदोनिफ्रायनो गोग्लैसोना थानाय समस्तिमोन आरो खाफाल गोनां कक्लाबारिनि गासै रायजो राजाफ्रा बे समस्तिखौ दानि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा गेलेनानै देरहादोंमोन आरो बिथांखौ रायजोफ्रा देरहाहोदोंमोन बे हिसाबै बिथाङा रायजोनो होनाय जि कमिटमेन्ट बे कमिटमेन्टखौ लानानैनो लामाल' नङा बे ओनसोलाव बा नैबे कक्लाबारि समस्तियाव बिटिआरआव थानाय गासैबो बिफाननि EMफ्रा गासैबो बिफाननि खामानि मावनाय बे ओनसोलाव जोङो नुबाय कालचारनिफ्राय लानानै सेरिकालचारनिफ्राय लानानै WBTनिफ्राय लानानै PNRDनिफ्राय लानानै वाटार रिसोर्स गोबां डिपार्टमेन्टनि आसनिया नैबे 17 मासाव बे कक्लाबारि समस्तियाव मावजाबाय आरो बिनि थाखायनो कक्लाबारि समस्तिनि रायजो राजाफ्रा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय दानि जोंनि जि सरकार बे सरकारखौ गोसो खुसियै बरायदों नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो गिदिंनाया सान6 आङो नैबे समस्तियाव गिदिंफैबाय सान6 गिदिंनायाव आङो BPFनि मोनसेबो निर्बाचनी प्रसार सभा एबा बिसायख'थि फोसावदिंनाय मेल बेखौ खुंनायखौ आं नुवाखै माथ्र बिथांमोननि सासे MCLA देरहासार बर' बिथाङा ससियेल मिडिया एबा मिडियायावल'सो प्रेस मिट होनायखौ आङो नुदों नाथाय बिथांमोना नंगुबै रायजोनि खाथियाव थांनानै भट बिनो साहसखौ नुवाखै आरो हाग्रामा महिलारि बिथाङा दाबनै दाबथामसो गामियाव अमा जाहोदों बेखौ जोङो नुदों जोबोद लाजिनांथावना आरो दुखुनांथावनाबो जोङो बयबो मोनथिबाय ना बेदर जानानै जोङो दसेल'सो जों देहाखौ मोजां मोननो हागौ नाथाय अखानायैनिफ्राय जोंनि जि आसोल जेंना ना जाहोदोंब्लाबो बायदिसिना जाहोदोंब्लाबो आरो हयथ' बिथांमोना मोनाव फैसा राननायनि थाखाय थिरांथा लादों फैसा रानब्लाबो बे कक्लाबारि रायजो राजाफ्रा बिथांमोननि दोलोजों माब्लाबाबो थांनाय नंलिया आरो बयबो मोनथिबाय नैबे उफ्रा बिसायख'थि आरो बे बिसायख'थियाव जोङो मोनथाम दोलो लोगो नांदों सक्तिशालि मोनथाम दोलो BJPआ भारत सरकार सलायदों आसाम सरकार सलायदों UPPLआबो बिटिआर सरकार दङ आसामावबो जोंहा सरकार दङ राज्य सभानि MP दङ आरो बर'नि जि दोलो GSP गण सुरक्षा पार्टी बिबो जोंजों थाफानायलाय नैबे कक्लाबारि समस्तियाव मन्टु बर'नि बादि दस्रा देरहानायनि खुनु सम्भावना गैया मन्टु बर'आ देरहायोब्ला बिथांखौ रायजो राजाया EM लुगैदों बेहाय सिटबो देरहालांनाय बा मन्थ्रिबो देरहालांनाय हिसाबै बिथांखौ EM होनांगौनि दाबि खालामदों मा दा बिदि दाबियाथ' जोंनियाव फैथ'वाखै रायजो राजाफ्रा जायखिजाया मन्टु बर' बिथांखौ देरहाहरनो थाखाय खामानि मावगोन आरो देरहाहरनो थाखायनो खामानि मावदों बिथांमोना EMनि बा गुबुन गुबुन मासिनि थाखाय जेबो दासिम बुङाखै मोनसेल' थांखि जे बे समस्तियाव जाहाथे सरकारनि सासे जनप्रतिनिधि थायो कक्लाबारि ओनसोलखौ नायनो थाखाय बेनि थाखायसो बे कक्लाबारिनि रायजो राजाफ्रा बिथांखौ देरहाहोनो थाखाय खामानि मावगोन नोंथांनि कालचार डिपार्टमेन्टनिफ्राय BTCआव मोनबेसे खामानि मावखो कालचार डिपार्टमेन्टआ जोंहा खोब नेग्लेक्टेड डिपार्टमेन्ट बायदि जाना दंमोन गोलाव बोसोर आङो दायो जोंनि कालचाराव 13ताल'सो स्टेज बानायदों आरो बे 13ता स्टेजनिनो नैबे कक्लाबारि समस्तियाव गंसे आङो स्टेज बानायदों नैबे 21-22नि बाजेटनि उनाव दा 22-23 बाजेटखौथ' जोङो दासिम खामानि मावजेनाखै बेयावबो जोंहा गोबां मिशन दङ जाय मिशनखौ जोङो सम आरो थासारिखौ नायनानै जोङो मावलांगोन गोजाम महरगिरिफोर गोबां आर्टिस्टफ्रा बिदिनो जेंनायाव गोलैनानै दं बेफोरनि सायाव कालचारा मा गोजाम महरगिरि होननायथ' बिदि जेंनायाव गोग्लैनाय होननायथ' बिदि जेबो आंनि इनफरमेसन गैया नाथाय जोंनि कालचार डिपार्टमेन्टआ जायफोरा एलिं आर्टिस्ट बिथांमोननो
बोसोराव खनफाहै पेन्सनथ' नंला बियो एक्स ग्रेसिया वान टाइम फाइनान्सियेल एसिस्टेन्ट बेखौ होबोदों दा बे हिसाबै गोबां महरगिरि गोबां आर्टिस्टफ्रानो बे फाइनान्सियेल एसिस्टेन्टखौ मोनबाय आरो बेहाय मोननो थाखाय माखासे क्राइटेरियाबो नांगौ जायो बे फाइनान्सियेल एसिस्टेन्टखौ जायफ्रा बे फाइनान्सियेल एसिस्टेन्टखौ मोननो थाखाय बा बे क्राइटेरियाखौ फिलआप खालामनो हागोन बिथांमोनासो जोंनि कालचार डिपार्टमेन्टनिफ्राय बे फाइनान्सियेल एसिस्टेन्टखौ होनाय जागोन थेवब्लाबो माखासे जेन्युइन माखासे आर्टिस्टफोर दङ बिथांमोनखौ जोङो सेलेक्ट खालामना फाइनान्सियेल एसिस्टेन्टखौ होनाय जादों बेखौथ' बिथाङा हाग्रामा महिलारिया ओरैनो बुंनाय बाथ्राया बा बिदि बुंनाय बाथ्राया दिनै गोदान बाथ्रा नङा सरकारखौनो खनबेसे दाखो खनबेसे सिफायखो बिथाङा दफाबा बुङो एमपि इलेक्सननि उनाव सरकार सोलायगोन दफाबा बुङो एमएलए इलेक्सननि उनाव दायो जालायबाय बाइ इलेक्सननि उनाव दफाबा बुङो 25 जन एमएलए एमसिएलए जाबाय दफाबा बुङो बायदिसिना दा बिथांनि खोथाखौ जोंनि बिटिआरनि रायजो राजाफ्रा रावबो फोथायला